बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि आपडेटआव दङ गिख्रंथाव अर खामनायजों सानै खुदियानि जिउ खहा। मैया उत्तर प्रदेशनि नयदायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जालाङो। बे अर खामनाया ओरैबायदि गिख्रंथावमोनदि जायखौ खोमोरनो थाखाय गं 30 फायार ब्रिगेडनि गारिया फैनो गोनां जादों। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सानै खुदियाफोरा खामथार जानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे अर खामनायनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। नैथियाव दङ हर्स ट्रेडिंखौ गिनानै आसामनिफ्राय राजस्थान दैथायहरजानाय महाजननि बिजाथि पनितर तालुकदारनि खेंफारथि। हर्स ट्रेडिंनि खोथा आसामनि राजखान्थियाव गले गले सावरायजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो हर्स ट्रेडिंखौ गिनानै आसामनिफ्राय राजस्थान दैथायहरजानाय AIUDF दोलोनि भबानिपुर बियाबनि बिजाथि पनितर तालुकदारा गावनि खेंफारथिखौ होदों। बिथाङा बुंदों दि महाजन दोलोनि खोथा होनायखौ आं माब्लाबाबो बावगारनाय नङा आरो नेवसिनायबो नङा होननानै। हर्स ट्रेडिंनि सोमोन्दै बिथाङा बुंबावो दि बे समाव आं BJP दोलोजों जेबो फोनांजाब लाखियाखै। अदेबानि दोलोनि रावबो दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोराबो बिथांजों जेबो सोमोन्दोआव गैया होननानै बुङो। बेखौ खायसे खौरां बिजोंफोरा नंखायै फोसावदों होनना फोरमायथिदों। थामथियाव दङ गिबि मन्थ्रिया बुंदों आसामाव लकडाउन होनाय जानाय नङा। लकडाउननि सायाव मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंफोरना होनायनि अनगायैबो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आसामाव लकडाउन होनाय जानाय नङा होनना बुङो। गिबि मन्थ्रिया रायजोनि सावस्रि बिफाननि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो बिथोन होदों। बिनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया बुंबावो दि बबेबा थावनियाव कर'नानि गोसारनाया बारा जायोब्ला बे थावनिखौ कन्टामिनेन्ट जन खालामनाय जागोन। ब्रैथियाव दङ एडभकेट मनज सरनियाया बुंदों रन्जन दैमारी आरो NDP केडारफोरखौ जामिनाव बेल होनानै गहोनांगौ। NDPनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारीनि उखिल मनज सरनियाया मैया मुगामुगियाव बुङो दि NDP हानजानि 4 मावथिफोरा उदां जानायाव BTR एकता जेबो लोब्बा गैया। बिथाङा आरोबाव बुंबावो दि सरकारा 4 NDPनि सोद्रोमाफोर गनायखौ हेंथासो खालामदों। 9 एप्रिल खालि उदां जानाय अनसाय बर' बिथाङा BTR गोरोबथानि थाखाय केसआ रेजें जादों बुंनायनि सायावबो उखिल बिथाङा बुंदों जेलाव थानाय बिथांमोना गासै बाथ्राखौ मिथिया, बेनिखायनो बिथांमोना सैथोखौ मिथिया होननानै। BTR सरकाराबो जोबना दोनजानाय NDP फोरनि थाखाय दासिम जेबो राहा लायाखै होनना बुंथियो। एडभकेट मानसआ बिर जोहोलाव रन्जन दैमारी आरो NDP केडारफोरखौ जामिनाव बेल होनानै गहोनांगौ होननानै खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।